नैबे कइना गरसेयाव 50,000, नैबे कइना गरसेयाव 50,000। आं दिनै नैबे कइननि सोमोन्दै फंनैसो फोसावगोन। नैबे कइना दा बेसेबां बेसेन जाना दङ। नैबे कइनखौ मोननो गैया, नाथाय दा जि मोनो बेसेबां बेसेन जाना दङ बे कइनाव, दा बेनि सोमोन्दै फंनैसो फोरमायनो हागोन नोंथांमोना। बे कइननि सोमोन्दै फोसावनो गोनां भिडिअखौ जोबजासिम नाय, होमबासो बुजि मोनगोन। दासान्दै नै पदुम फुल बिबार गोनां 20 फैसाया दासान्दै गरसेयाव 50,000 दाम, 50,000 बेसेन उथिनानै दङ। नैबे 20 फैसा पदुम फुल गोनां लोगोफोर, नोंथांमोनाबो गोसोआव लाखि, नैबे फैसाया दासान्दै माने 50,000 थिना दङ। जायनिया दङ नोंथांमोना नेनानै था, बेफोरबायदि बायगिरिया माब्लाबा नोंथांमोननि खाथियाव मोनहैनो हागौ। बेनिखायनो बे फैसानि बेसेना दा गरसेयाव 50,000। नोंथांमोनाबो एसे मोनथिनानै लाखानाया गाहाम, जाहाथे नोंथांमोननि खाथियाव माब्लाबा बेफोरबायदि फैसा नायग्रा सुबुङा मोनहैनो हागौ, जाहाथे खम दामाव माने थगायनानै लाबोनो हाया। बेनिखायनो नोंथांमोना सांग्रां जा, मोनथिनानै लाखानाया गाहाम। नैबे 20 फैसा पदुम फुल गोनां बिबारा दासान्दि गरसेयाव 50,000। बेखौ दाख्लै 50,000 होदों, नाथाय आं 1 लाख मोनैनि थाखाय हरनाय जायाखै। नैबे पदुम फुल बिबारखौ नोंथांमोना मोनथिना ला, बारा खम बेसेनाव हरनो नाङा, एसे बुरजा बेसेन लानानै हर, जाहाथे थगायजाया। बेनिखायनो नोंथांमोनाबो मोनथिनानै लाखाथो होननानै आं बेखौ भिडिअ होनाय जादों। नोंथांमोना सांग्रां जा, थानो हागौ नोंथांमोननियावबो बेबायदि फैसाया। बेनिखायनो नोंथांमोनखौ आं मोनथिहोनाय जायोदि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनाबो नेनानै था, बेबायदि नागिरगिरि सुबुङा माब्लाबा नोंथांमोननि सेराव मोनहैनो हागौ। बेनि थाखाय हाब'धान जानानै था, जाहाथे खम दामावनो थगायनानै लाब जाया। नैबेबो एक नया, बेबो दाम गोसा। बे मोननै जादाबो दा बेसेन गोसा जाना दङ लोगोफोर, मोननै बिदाबो। बे नोंथांमोनाबो थगायजानाङा सोरबा बायगिरिफोरदो। बेनि थाखाय आं नोंथांमोननो सांग्रांथि होनाय जाबाय बे भिडिअनि गेजेरजों। लोगोफोर, नोंथांमोनाथ' बेसेन गोसा बिबुंथिखौ मोनथिखाबाय। नैबे पदुम फुलनि बेसेन गोसा बिबुंथिया बेनोमोन दिनैनि आंनि भिडिअआ बेनो लोगोफोर। नैबे बे कइननि सोमोन्दै आं नोंथांमोननि सेराव माने फंनैसो फोरमायथिना होबाय, जाहाथे नोंथांमोना थगायजाया बे कइननि सोमोन्दै। माब्लाबा नोंथांमोननि सेराव मोनफैनो हागौ बेफोरबायदि बायगिरिया, बेनिखायनो नोंथांमोना थगायजानाङा। नैबे कइना नोंथांमोना थगायजानाङा, बेनि थाखाय आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों माने सांग्रांथि होनाय जाबाय। लोगोफोर, नोंथांमोननो आं बे भिडिअनि गेजेरजों बे कइननि सोमोन्दै सांग्रांथि होनाय जाबाय, जाहाथे नोंथांमोना थगायजाया। आंनि दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर। बास नोंथांमोना बे कइननि भिडिअनि सोमोन्दै कमेन्ट खालामनो हागोन। Thank you.